हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे अनजालु आं इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों गासिखौबो आरोबाव स्राय बरायहरबावलायबाय आरो लोगोफोर। नोंथांमोननो आङो ब्लग बानायनानै दिन्थिलांसैलाय लोगोफोर। नोंथांमोनाथ' आं भिडिअखौ मानि सायाव लाबोगोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय नङा होनबा लोगोफोर। आं बहा थांगोन आरो बहा थांनानै मा भिडिअ बानायहैगोन। बिदिबा लोगोफोर, नोंथांमोनहा जायफोर आंनि बे अनजालु आं इउटुब चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबसनफैफ्लांदोंब्ला प्लिज अननानै बे अनजालु आं इउटुब चेनेलखौ नोंथांमोना एरायनानै दाथां। अननानै साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै हो आरो बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे नोंथांमोना आं भिडिअ गोदान हगारोबा नोंथांमोना थाबैनो आंनि बे भिडिअ हगारनायखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो। बिदिबा लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थादो आंजों लोगोसे। आं देखायलांसै लोगोफोर। बिदिबा थौदो लोगोफोर, गोबाव खालामालासिनो जागायजेनलांसै। आरो लोगोफोर, नोंथांमोना हाजासे जोंखौबो सापर्ट खालाम लोगोफोर। भिउफ्रानो जाथारा, नोंथांमोनहा अननानै शेयार खालाम, गोगोम शेयार खालामना हो लोगोफोर, जाहाथे जोंबो भिडिअखौ गोदान लाबोबाय थानो गोसो जायो। नोंथांमोननि सायावसो लोगोफोर। नोंथांमोन सापर्ट खालामाबा जोंबो बहा भिडिअखौ गोदान लाबोनो हानो। नोंथांमोननि सापर्ट मोनबासो जोंबो भिडिअफोरखौ गोदान लाबोबाय थानो गोसो जायो नालाय। बेखायनो हाजासे शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर, जायफोर गोदान नोंथांमोनहा। आरो लोगोफोर, जायफोर बिदिनो गोजामखा नोंथांमोनहाबो शेयार खालामना हो लोगोफोर। नोंथांमोन सापर्ट खालामबासो जोंनि गोसोआ थुलुंगानाय मोनो नालाय। बेनि थाखायनो सापर्टखौ नांगौ लोगोफोर, नोंथांमोननि सापर्टखौ। हाजासे शेयार खालाम लोगोफोर, ओरैनो नायनानैल' दाथा। बेयो जाहैबाय जों लागोनि रायजोनि माने गारजा जाग्रा आरो गारजा जायो बेहाय। मेसेंबा बिदिनो रायजोफ्रा ज' बेहायनो फुजा होयो आरो बे रायजोनि माने माइ बाख्रि माने हा दङ नालाय रायजोहा, बेहायनो दोनो माइखौ। बिदिनो ओमफ्राय एफा रानो आरो बेखौनो जायो। मेसेंबा फुजा जायो। बिदिबा लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगोन। बेनो जाहैदों जोंनि गामिया। ओरैजाय जाहैबाय सोनाबहा, बिथिंजायनो जोंनि न'आ। ओमफ्राय ओरैजाय जाहैदों सानजा आरो बिथिंजायबो बै मोनसे गामियाबो बेबो जोंनि गामि। मोननैजों मोनसे आरो ओरै मोनसे ओमफ्राय ओरै मोनसे, बिसोर मोननैजोंसो जोंनि गामिया दरसे आरो। एसे गिदिरानो गामिया जों लागोआ, फिसाद्रायबो नङा माने अभार गिदिरद्रायबो नङा आरो। बियो जाम्फै, बिजोंनो गायो जों लागोआ माइखौ, ओरै बोहैलाङो। बिराद साइस नुबाय माइ गोथां जानायजों जाबजों। आरो बोथोराबो अखाया हायाखै आरो थान्दा जादों। दाख्लै समाव बिराद सान्दुंमोन, दा थान्दा जाबाय आरो। मोसौआ साइसथारनै, बिराद बरियाखा। सोरनिथाय दैज्लाङाव गांसो गैयाबाबो बिराद मोजां जासोमलाबायथारदों नै। आरो मेसेङावथ' बिराद गांसो जाबावोसो, बरिया जाबावगोन बे मोसौआ साइसफ्रा। जोगासिनो बला बैहायनो, बै नुहुरनाय
बिदिनो दै माबाग्रा दानि गोदान दै माबानाया गायसनजोबनाया बयनिबो गामियाव नै बेलाय नै बिदिनो फिसा फिसा नुहुरदों मानसिफोरखौ जोलागासिनो बल खेला जादों जोंनि गामियाव जादों आरो LP स्कुलाव थांगासिनो आं लोगोफोर नोंथांमोननो देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांगासिनो नायलांल' आरो लोगोफोर आं माने एसे खेबनानै दिन्थिनोसै बेलाय मोनफैबाय आङो मोनसे गामिखौ आं दहाय खिथाहरनाया बेबो जोंनि गामि होननाया बे सानजा लाइनजों आरो बियो ओमफ्राय ओरैजाय बेलाय बे सोनाब लाइन आं दहाय खिथानाया बेजोंनो फैगासिनो फैदों आरो आं कारेन्टआबो बेजोंनो बोनानै लाबोदों बे मोननैजोंसो जोंना गामिया मोनसे नालाय माने बेखौ मोनफैबाय आरो आं सानजा लाइननि गामि मोनसेखौ मोननैजोंसो मोनसे आरो जोंना गामिया दा बेजोंनो थांगासिनो थांगोन आङो बल खेलाखौ नायनो नैबेलाय नै जाम्फैया बेनो गिदिरखा आरो बयनिबो गामियाव ओरै थांबाय आरो बे खोलाहा थांबाय बियो बयनिबो गामियाव हाबहैजोबो बियो बिदिनो गायजोबो माइखौ बेलाय ओरै बे साहा आरो बे साहाथिंनो थांगोन बल खेलाया साहाथिंनो जादों ओमफ्राय बेनो जोंनिथिंबो हाबहैयो आरो जोंना बैनिफ्राय ओरैजाय लांदों आरो दैखौ जोंनिथिं ओरै लांदों बेजोंनो गायो जों लागोआ माइखौ दैज्लां बोथोरबा बे ओरै साहाजोंनो आरो साहानिफ्राय फैनाय दै बेयो दा बिदिनो थांगासिनो आङो बल खेलाखौ नायनो थांगासिनो नोंथांमोनहाबो नायलांगासिनो नायलां आंजों लोगोसे आरो जायफोर माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहरदो जोंनि गामिखौ नैबेलाय मोनफैबाय आङो नायग्राफ्राबो जा दङ बैथिं थानानै नायनांसिगोन नै जोबफिननो नागिरबाय नै ओंखारफिनबाय थिफिन जादोंमोन जाहैदों ओमफ्राय नै हरैजायबो नायजोबदों आरो हरैजायबो नायदों जिरायनानै हरैजायनिखौ नुहुराखिसै हाग्राजों जाबजों बिथिंबो जिरायजोबदों आरो जोबफिनसिगोन एबार बारा बुरजाद्राय गैया नायग्राफ्रा एसेल' बल जोग्राया बिदि